हेल' लोगोफोर नैबे फुंजानि एम्फौनि बिलाइ लायनो थांनो ओंखारदों लोगोफोर। एम्फौ बिलाइ खाग्रा लाग्रा नै लङि लाबाय, लङि डान्स। बे सासे लोगो दंबावो, बेखौ लोगो लाहैसै आरोना। एकदमबार फुङावनो सिखारनानै एम्फौ बिलाइ लायनो थांबाय दिनहै। दानि एम्फौ बिलाइया गैला, एकदमबारे इमारजेन्सि जाबाय। दा बेसे बुरजा मोनबोयो, बे सासे नेपालिनि न'खराव दं होन्दोंमोन इन्दि बिफां, बेखौनो लायनो थांबाय लोगोफोर। बिदिबांसो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना लोगोफोर। लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ना मा बुङो लोगोफोर? दाथ' नै लामाया मिथिखागौ नोंथांमोनहा हाब्रुजोबखानाय, नायबा नुबाय नै। दा बिदिबा आं थाबायगासिनो लोगोफोर, नायलांबाय थादो। आं दा देखायनो सेस्था खालामनोसै इन्दि बिलाइ खानाय समाव। नै जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर। सिनाया बेलाय इन्दि बिफाङा बिलाइ गाहायाव फांसे, बेखौनो खागोन आरोना लोगोफोर। नै जि गोजौ बोरै मोनहाबावनांगौलै, बदब नांसिगोनसो। बेलाय गाहायाव दङ फिसा फिसा। मोदोमफुल मोननानै सेवबायसो माथो नै। दङ नैबे साइडथिंबो दङ। नैबे साइडआवबो दङ। खानोसै आरोना लोगोफोर। नै किल'आ थोनाय नङालै, दस्रायाव लायदेरबावनांगोन दा। खाबाय आरोना नै लोगोफोर इन्दि बिलाइखौ। दङलै, मोननानै सिरिजोब्बाय नै बिलाइ माबाया, फिथाइया। इन्दि एम्फौ फिसिबा नै बिराद खस्थ' लोगोफोर। बिलाइ नागिरनाय, बिलाइ खानायावनो ओरैबायदि खस्थ' जायो। गोजौसो मोनहानो नागिरा। बिजौखौनो सिफायखानोसै नामाथाय दानफायोबा बिसोरो। खमथार बिलाइयानो। बिदिबा बिलाइ खानायखौथ' नुखाबाय आरोना लोगोफोर। फुख्रि सेराव दं होननायबा बेसे बुरजाथाय? ओरैबायदि गिदिरबासो एरोलै।
जेराव बाथावथावसो खाबाय नै लोगोफोर खाबाय जेराव बिराद बाथावथावलै खानोसै एम्फौनि थाखा बेबो खस्थ' दे बिलाइ नागिरनायावनो बिराद खस्थ' नुखाबाय दा लोगोफोर नोंथांमोना ना माबायदि खस्थ' इन्दि एम्फौनि थाखा जानांगौआ बेखौ खाजोबगोन आरोना गासिबो टटेलि बेखौ खाजोबगोन ओइथिं खागासिनो सासे बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं बाखि खाग्रोजोबनोसै डिस्टार्ब मोनबाय मोनसे जायगायाव फैलायबाय आरोना लोगोफोर खानोसैलाय बेखौ जि गोजौ बेहाय गोसोम गोसोमसो नुजोब्बाय माथो बिफाङालाय गिदिर गिदिरथारमोन बेखौ खानोसैलाय बैथिं दंबावो फांनै फांथाम जाबानो जाबाय ने बेखौनो खागोन आरोना थफ्ला खानानै लाना फैलायबाय आरोना नै लोगोफोर खाखांनानै बारा बुरजा नङामोन बेहाय एसेल' गोलोमजोब्बाय निहिर जौगा मांगा थफ्लायाव खाबाय आराम हरबाय आरोना मना बादि इन्दि एम्फौ फिसिनाया खस्थ' लोगोफोर बिरादनो ओरै थांफिननोसै